गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। BTR ओनसोलाव गिबि खेबनि थाखाय मोनसे गिदिर कम्पानि गायसनजानो थांगासिनो। भारत सरकारनि मददजों BTR सरकारा 550 कौटि रांनि HPCL थाव दोनथुमसालि लुफुंनो थांगासिनो आरो बेखौ चिरां जिल्लानि दांथल खाग्राबारियाव लुफुंनाय जागोन। बेखौ लानानै BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंदों, BTR ओनसोलनि रांखान्थि जौगानायनि मोनसे सोलायनाय जानो थांगासिनो। बे ओनसोलनि खामानि गैयै लाइमोनफोरा बेवहाय खामानि मोननायनि खाबु मोनगोन। बेजों लोगोसेनो बे कम्पानिखौ गायसननाय लोगो लोगोनो मोनफ्रोमबो बिथिङाव जौगाखांनाय जागोन। बेखौ लानानै BTR सरकारा HPCLजों मेम'रेन्डाम अफ आन्डारस्टेन्डिं साइन खालामनो थांगासिनो होननानै प्रमद बर' बिथाङा मिथिहोदों। BTR सरकारा गेलेनाय बिथिङाव गोबां खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। बेनि उनाव BTRनि लाइमोनफोरखौ लानानै एडभेन्सार बिथिङावबो लाइमोनफोरखौ फोरोंथाय होनायनि मोनसे गोनांथार हाबाफारि लादों। मैयानिफ्राय दांदुफुर हाजोआव सानब्रैनि थाखाय बेसिक एडभेन्सार स्पर्ट्स ट्रेनिं केम्पआ जागायजेनबाय। BTR सरकारनि बानजायनायाव खुंनाय बे केम्पआव सा 50निबो बांसिन लाइमोनफोरा बाहागो लादों। बे ट्रेनिं केम्पआव हाजो गाखोनाय आरो गुबुन गुबुन बिथिङाव ट्रेनारफोरनिफ्राय फोरोंथाय होनाय जागोन। बे हाबाफारिनि बेखेवनाय सानाव क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म बिथांजों लोगोसे गेलेमु बिफाननि आरो माखासे बिबानगिरिफोराबो बाहागो लादों। चीन हादरनि आरोबाव गुबुन मोनसे जेंनागोनां खामानि मावनायखौ मिथिनो मोन्दों। साइबार सिकिउरिटि केम्पनि मददजों चीन हादरा मोनसे जर'खा सार्भिलेन्स एन्ड एस्पियनेज नेटवर्कखौ सालायदों। चीन हादरा साइबार सिकिउरिटि कम्पानिजनि हेकिंनि मदद लानानै गुबुन हादरफोरनि सरकार, आर्मिफोर आरो मख'जाथाव फसंथानफोरखौ संगालि खालामदों। चीन हादरनि बेबादि हेक खालामनायखौ मोनसे डेटा लिक जानायजों मिथिनो मोननाय जादों। सांघाईनि मोनसे टेक सिकिउरिटि फर्म आइसुननि डेटाया अनलाइन लिक जादों। आइसुननि डेटा लिक जानायखौ सेन्टिनेल लेब्स आरो मालवेयरबाइट्स बायदि साइबार सिकिउरिटि कम्पानिफोरा नायबिजिरदों। नायबिजिरनायनि गेजेरजों मिथिनो मोन्दों दि आइसुन बायदि प्राइभेट कन्ट्रेक्टरनि गेजेरजों चीन हादरा गुबुन हादरनि संगालि, हेकिं आरो सार्भिलेन्स खालामनायखौ जाफुंसारनो हादों। भारत, इउनाइटेड किंडम, साउथ करिया, ताइवानजों लोगोसे 20 हादरनिफ्राय बांसिन हादरनि सरकारफोरखौ चीन हादरा संगालि खालामनानै नोजोर होदों। मख'नो गोनांदि थांनाय साननैसो सिगां क'ड शेयारिं प्लेटफर्म गिटहाबनि सायाव आइसुननि माखासे इनफरमेशनआ आपल'ड जादोंमोन। कन्टेन्ट क्रिएटर एबा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारफोरनि थाखाय आसाम सरकारा मोनसे बिथांखि लादों। आसाम सरकारा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारफोरखौ खौसे खालामनो मोनसे गोदान बिथांखि लागासिनो। बे बिथांखि बायदियै पेड प्रम'शननि गेजेरजों सरकारनि जौगालु बिथांखिफोरखौ प्रम'ट खालामहोनाय जागोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे बिथांखिया गिबियाव मोनसे फारिलाइ जागोन, जायनि गेजेरजों रायजोनि माखासे ससियेल मिडियायाव गोहोम खोख्लैग्राफोर एबा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारफोरा जुनिया सोरखारि राजखान्थि खालामनाय एबा जौगालु मावथांखिफोरखौ फोसावथाय खालामना होगोन आरो बे फोसावथायफोरखौ रांनि मददजों प्रम'शन महरै खालामनाय जागोन, जायखौ ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारफोरा गुबुन ब्रेन्डनि थाखाय खामानि मावो। बे मावथांखिफोरखौ डाइरेक्टरेट अफ इनफरमेशनजों आरो कमिउनिकेशननि गेजेरजों मावफुंनाय जागोन। आसाम सरकारा हिनजावसाफोरनि जौगाथायनि थाखाय जुनियायै थांखि लादों आरो बेखौ मावफुंदों। बे खेबनि आसामनि रांबावजा जथुम्मायाव रायजोनि हिनजावसाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार थांखि लाबावदों। रांखान्थि मन्थ्रि अजन्ता नेउगा 2024-25 मायथाइनि रां बावजा होनाय समाव मुख्य मन्थ्रि निजुत मयना बिथांखिखौ फोसावदों। गिबि मन्थ्रि निजुत मयना बिथांखिनि सिङाव 10 लाख हिनजावसाफोरा गावसोरनि गोजौ सोलोंथाइनि थाखाय मुं थिसननायनि राङारि अनसुंथाइ मोनगोन। बे बिथांखि बायदियै थाखो 11आव हाबनाय साफ्रोमबो हिनजावसा फरायसाफोरनो 10,000 रांखौ मुं थिसननायनि अनसुंथाइ महरै होनाय जागोन। डिग्री एबा ग्रेजुएशननि गिबि बोसोराव मुं थिसननाय हिनजावसाफोरनो 12,500 रां होनाय जागोन। पस्ट ग्रेजुएशन एबा मास्टार डिग्रीनि गिबि बोसोराव हिनजावसाफोरनो 15,000 रां होनाय जागोन। मख'नो गोनांदि बे बोसोरनि रां बावजायाव गिबि मन्थ्रि निजुत मयना बिथांखिनि थाखाय गासै 240 कौटि रांनि बाजेट खालामनाय जादों। आसाम सरकारा इउनिफर्म सिभिल क'डनि सायाव गिबि खामानि मावनायखौ जागायजेनबाय। इउनिफर्म सिभिल क'डनि गिबि खामानि मावनायनि गेजेरजों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि सरकारा मुस्लिम मेरिज एन्ड डिव'र्स एक्ट
1935खौ फोजोबनो थांखि लादों। आथिखालाव आसामनि गासैबो जुलियानो स्पेसियेल मेरिज एक्टनि गेजेरजोंसो जासिगोन। आरोबाव आसाम सरकारा बुंबावदों, बेबादि थांखि लानायजों उन्दै बैसोआव जुलि जानायखौ फोजोबनो थांखि लानायाव हाबा मावनायाव मददबो मोनगोन। बे थांखिखौ आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि सामलायनाय केबिनेट जथुम्मायाव लानाय जादों। बे एक्टखौ फोजोबनो थांखि लानाय लोगो लोगोनो मुस्लिम मेरिज एन्ड डिभर्स एक्टनि गेजेरजों खामानि मावनाय सा 93 मुस्लिम रेजिस्ट्रारफोरखौबो बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय आरो सा 93 मुस्लिम रेजिस्ट्रारफोरनो साफायाव 2 लाख रां होनानै बिसोरखौ बिबाननि खामानि मावनायनिफ्राय उदां खालामनाय जाबाय। बिपिएफ दोलोआ फैगौ लक सभा बिसायख'थिनि थाखाय प्रमिला रानी ब्रह्म, खाम्फा बरगयारी आरो पृथ्वीराज नारायण देब मेस बिथांमोननि मुंखौ टिकेट मोननो हाथाव बिजाथि महरै फोसावना होदोंमोन। बेनि गेजेरावनो प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बिसायख'थि गेलेनो हाया होननानै गावनो रोखा खालामनानै होबाय। दायो खाम्फा बरगयारी आरो पृथ्वीराज नारायण देब मेस बिसोर सानैया क'क्राझार लक सभा बियाबनि बिजाथि महरै दङ। बेखौ लानानै दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा बुंदोंमोन दि पृथ्वीराज नारायण देब मेसखौ बिपिएफ दोलोआ बिजाथि महरै बिसायख'थि गेलेहोयोब्ला गोबां जेंना सोमजिगोन आरो बिटिसिनि गोख्रों बिपिएफ दोलोआ पृथ्वीराज नारायण देब मेसखौ माबोरै बिजाथि महरै फोसावखो बेखौ सोंथि खालामदोंमोन। बेखौ लानानै पृथ्वीराज नारायण देब मेसआ दावराव देख्रेब नार्जारी बिथांनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों। बिपिएफ दोलोआ सोरखौ बिजाथि फोसावो फोसावा बेनि सायाव खर' सानो गोनांथि गैया, मानोना बेखौ हाग्रामा महिलारी बिथाङासो सायख'गोन होननानै गोख्रों रावजों बुंदों। बेजों लोगोसेनो पृथ्वीराज नारायण देब मेसआ दावराव देख्रेब नार्जारी बिथांखौ चेलेन्ज खालामदों, गोहो दङब्ला आंनि हेंथायै गुवाहाटी हाइ कर्टआव एबा सुप्रिम कर्टआव चेलेन्ज खालाम, आंबो नायगोन सोरनाव बांसिन गोहो दं होननानै पृथ्वीराज नारायण देब मेसआ गोख्रों रावजों बुंदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।